বড়োৰ যিমান অধিকাৰ আছে বেংগলীসকলৰ সমান অধিকাৰ আছে কিয়নো আপোনালোকক ইয়াত আগৰ নিচিনা বহিবৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰি দিম বুলি আমি কওঁ। खुलुमबाय रायजोफोर बिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर बर' हारिनि हा इभिक्सनखौ लानानै जोङो खोनादोंमोन आरो बावैसो सिगांनो एजिपिनिफ्राय सासे दैदेनगिरि कास्टम बसुमतारिया बिपिएफआव हाबफैदों। दा बिपिएफआव हाबनानै कास्टम बसुमतारिया मा बासन होखो बेखौ नोंथांमोना खोनासंनानै ला। বড়োৰ যিমান অধিকাৰ আছে বেংগলীসকলৰ সমান অধিকাৰ আছে কিয়নো যোনটো BTC চুক্তি 6 চিডেল আমাক যেতিয়া বড়োসকলক দিলে 2003 যে অলৰেডি 2003 আগত চনত যিসকলে ইয়াত বড়োৰ লগত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী জীয়াই আছে বসবাস কৰি আছে হাজাৰ হাজাৰ চন আগৰ পৰাই তেওঁলোকে 2003 আগত যিসকলে বসবাস কৰে তেওঁলোকে সব আমাৰ পৰিয়াল বড়ো মুছলমান আমি সব BTC বাসী। इसको बांटने का खेल, क्योंकि जिस दिन इस जनता को ये खेल समझ में आ गया ना, उस दिन तुम्हें अपना सर छुपाने के लिए ये जमीन भी कम पड़ेगी। कास्टम बसुमतारिया बिपिएफआव हाबनानै माबायदि राव बुंफैखो थारैनो बर' हारिया जेसेबां मोननांगौ मोनथाय दङ ट्राइबेल्सफ्रा जेसेबां मोननो थाखाय अधिकार दङ बेबायदिनो बेंगलनि मुस्लिमफ्राबो अधिकार दङ नामा रायजो? गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन देशनिफ्राय फैनानै जे हा आवग्रिनानै लाफैबाय बिना डकुमेन्टस इलिगेलि बिथांमोनाबो बर'जों समान मोननांगौ मोनथाय दङ नामा? नाथाय जोंनि बर' हारिया 36 बोसोर बैसोर बायदि मानसिखौहाय बर'नि अनगा गुबुन हारिया थानो मोना होननानैसो दावहा नांबोदोंमोन। नाथाय दिनैहाय कास्टम बसुमतारि बायदि सासे दैदेनगिरिया बिपिएफआवहाय हाबफैनानैहाय गावनि हारिखौनो लाजिफोनांगौ बेसेबां दुखु नांगौ। दा बेनि खेथ्रआव रायजो राजा नोंथांमोना मा बुंनो सानो? कास्टम बसुमतारिया नंगौखौ बुंदों ना नंखायखौ बुंदों रायजोफोर? नोंथांमोनाबो बिजिरनानै नाय। आंथ' सानो रायजोफोर रायजो राजाया कास्टम बसुमतारिखौ जुदि गामि ओनसोलावहाय बबेयावबा मिटिं खालामोब्ला हिन्दी फिल्मफोरनि बायदि सिन्देल जुथा खुनानै खुबैनांगौसो बेबायदि मानसिखौहाय बिदिखौ चान्स होनो नाङा। लोगोसे अफ्रि दैमारि बिथाङाबो सोमदोन बरगयारिजों लोगोसे मा बाथ्रा बुंदों खोनासं। जुदि बिपिएफआव थाङोबा आं इउपिपिएलआ आंनि थाखाय आंबो जागोन। रन्जन दैमारिया जुदि प्रमद बर'जों खिबु खारोब्ला आं बेजों गैला। बिल कार्डखौ बिसिनानै गारनानै आफादाव जइन जादों। अब्लानि समाव नोंथांनावहाय बे हारिनि सेन्टिमेन्टआ हाबा। बिथांनि थांखियानो जाहैबाय इउपिपिएलखौ मोजां मोननाय। दा अफ्रि दैमारिया जाय सरकारखौहाय मोजां मोनदों जाय सरकारखौहाय हामजादों बे सरकारानो बर' हारिनि हेंथा खामानि मावदों। दा बे सरकारनि दैदेनगिरिफ्रानो बर' हारिखौहाय अलखदाव खोख्लैनो नाजादों आरो सासे समाज सिबियारि जेसया समफ्रामारि सारजोंहाय अफ्रि दैमारिया खामानि मावगासिनो दङ। ड्राग्स एडिक्टेड खालामनाय मानसिफोरखौहाय हमगासिनो दङ। नाथाय बै ड्राग्स एडिक्टेड खालामग्रा जायफ्रा ड्राग्स जादों बे ड्राग्सखौहाय बिथांमोना बबेनिफ्राय मोनदों? बे ड्राग्सखौहाय मुस्लिम हारिनि मानसिफ्रानो गुबुन देशनिफ्राय लाबोनानै बर'फोरनो फानफैदों। दा बैसोर बायदि मानसिखौनो एरख'नो थाखाय 17,400 सामथिं मानसिफोरखौहाय एरख'नो थाखाय कर्टनिफ्राय अर्डार फैदों। दा बे अर्डार फैनायखौनो हाग्रामा महिलारिया हेंथा होदों। मानो हेंथा होदों? फैबाय थानाय इलेक्सनावहाय जाहाथे बिपिएफखौ देरहाहोनानै सिटनाव जिरायफिनो। दा बिथांनि राङा देरसिन जाखो ना रायजोआ देरसिन जाखो? दा बिथाङा हारिखौ फानदोंना फानाखै? हास्राबारियावहाय थांनानै मोनसे हास्राबारि होननाय जायगायावहाय हाग्रामा महिलारिया थांनानै केम्पिं खालामहैदों। बेयाव मिटिङाव बुंदों प्रमद बर' दैदेननाय सरकारा जुदि हा इभिक्सन खालामोब्ला साननैनि उनावनो आङो नोंथांमोननोहाय हाखौहाय
थानो थाखाय बेबस्था खालामनानै होगोन अब्ला सापर्टखौ सोर खालामखो इउपिपिएल ना बिपिएफआ दा बिपिएफआ गावनि पकेटनि थाखायनो हारिखौ फानदों रायजोखौ अब्ला बैसोर बायदि लिडारखौनो अफ्रि दैमारियाबो मदद खालामदों दिनैहाय जों नुनो मोनदों माखासे बिपिएफनि दैदेनगिरि आरो बिपिएफ सापर्टार्स मानसिफ्रा थांनाय आं हगारनाय भिडिअआवबो गोबां गाज्रि बाथ्रा बुंदों आंबो दुखु जायो बर' हारिखौहाय बेफोरबायदि गोजावजानायखौ आंबो लुबैया रायजोफोर 36 इयार दावहा नांबोबाय लामा सामा सोरजोंबा बुबोबाय बहाबा गावथारबो जाबाय नाथाय दिनैनि समावहाय एसेब्लाबो बड'लेण्डखौ मोनाखैब्लाबो बड'लेण्ड मोननायजों समान जोङो खामानि मावनो हागासिनो दं दानिया फैदो हाग्रामा महिलारिनि जे हास्राबारियाव बुंनाय राव बिनि सोमोन्दै एबिएमसुनि मानसिफ्रा मा बुंदों बेखौबो खोनासंनानै लादो বিপিএফ চৰকাৰ তেওঁলোকে 17,407জন অবৈধ বেদখলকাৰী সংখ্যালঘুৰ তথ্য হাইকোৰ্টত দাখিল কৰিছিল এইমাত্ৰ এটা ফোন যোগে আমি জানিব পাৰিলোঁ যে অহাকালি চিৰাঙৰ হাস্ৰাবাৰী গাঁৱত উচ্ছেদৰ জাননী পোৱা ব্যক্তিৰ ঘৰে ঘৰে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে সোমাব এই ক্ষেত্ৰত আমি হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক দুই এষাৰ কথা ক'বলৈ বিচাৰিছোঁ যে আপুনি এইটো সময়ত মানে ভেলিডিটি মেডিচিন খালে যেনেকুৱা হয় আপোনাৰ এই সময়ত কোনো ক্ষমতা নাই আপুনি যদি প্ৰকৃততে সংখ্যালঘু দৰদী তেন্তে যোৱা 17টা বছৰে আপুনি কেইজন মানুহক মাটিৰ পট্টা দি পাইছে ইয়াৰ মাটিৰ পট্টা দিয়াৰ ওলোটাই আপুনি যোৱা 2012 চনত এটা গুৱাহাটী হাইকোৰ্টত পিএল দাখিল কৰিছিলে এই ক্ষেত্ৰত পিএলৰ আমাৰ জেৰক্স কপি আমাৰ হাতত ইতিমধ্যে আছে আপুনি প্ৰত্যেকটো চাৰ্কেল বিটিচি অঞ্চলৰ যিমান কেইটা ৰাজচক্ৰ আছে প্ৰত্যেকটো চাৰ্কেলৰ ভিতৰতে আপুনি আমাৰ চিডলি চাৰ্কলৰ পৰা সাঙুৰি লৈ টোটেল 4খন গাঁও মিলি আপুনি প্ৰায় 200 ঘৰক অবৈধ বেদখলকাৰী বুলি কৈ আপুনি যি পিএল আপুনি গুৱাহাটী উচ্চ ন্যায়ালয়ত দাখিল কৰিলে এই ক্ষেত্ৰত আমি আপোনাক ধিক্কাৰ জনাইছোঁ ইয়াৰ লগতে যদি আপুনি 2012 চনত দাখিল কৰা পিএলটো আপুনি উইথড্ৰ কৰক আৰু ইয়াৰ লগতে যিসমূহ কথা বতৰা আপোনাৰ ছ'চিয়েল মিডিয়াৰ জৰিয়তে আজিৰ তাৰিখত ভাহি উঠি আছে যে এনেকুৱা আপুনি কৈছিলে যে বাংলাদেশী হিন্দী ভাষাত এটা কথা কৈছিলে আপুনি আপোনাৰ যেনেকুৱা স্পষ্ট হিন্দী সেইটো মই আচলতে ক'ব নোৱাৰিম দ্বিতীয় কথাটো হ'ল এইটো মুহূৰ্তত আপোনাৰ সংখ্যালঘু দৰদখিনি আমি নিবিচাৰোঁ তাৰমানে আপুনি যদি প্ৰকৃত সংখ্যালঘু দৰদী তেন্তে আপোনাৰ কাৰ্যকালত কিয় দেখুওৱা নাছিল আপুনি যদি বছৰি 1000 পৰিয়ালক মাটিৰ পট্টা দিলেহেঁতেন তেন্তে আজিৰ তাৰিখত নিশ্চিতভাৱে এইটো সমস্যাৰ সন্মুখীন আমি নহ'লোহেঁতেন दा बिथांमोनाबो बुंबाय हाग्रामा महिलारिनियावहाय फोथायनाय गैया 15-16-17 बोसोर बियो रायजो खुंबोबाय माब्लाबाबो हानि फाथा बानायना होबोआखै बहुत जानोसै समावल'सो बियो मोखां सुफ्लायो बेनिखायनो बिसोरो हाग्रामाखौहाय फोथायनाय गैया दा जायफ्रा रायजो राजाफोर बुजिया नै बैसोर बायदिया हाग्रामा महिलारिखौहाय मदद खालामदों दानिया नायनानै लादो जोंनि बिटिआरनि जि हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारिया मा बुंदों हाग्रामा महिलारिनि सायाव हा एभिक्सननि खेत्रखौ लानानै हाइकर्टआ जोंनो अर्डार होदों जे प्रटेक्टेड बेल एन्ड ब्लकनिफ्राय जाय 17,407टा न'खरखौ हाग्रामाया इभिक्सन खालामनो हायो होननानै गावनो जमाबन्दी हरखानाय बेखौ बिथांमोना हाइकर्टआ अर्डार होनाय बायदि जों अर्डारखौ फल' खालामाबा जाया बेखौ जों फल' खालामखानांगोन किन्तु हाइकर्टनि अर्डारा जों सेकेन्ड टाइम मोनसे अर्डारखौ नेबाय दङ मानोना माखासे जोंनि जाय भिक्टिमाइज फेमिलिफोर बे भिक्टिमाइज फेमिलिफ्रा कर्टआवहाय आरो आपिल खालामबावदों बिनि सायाव रिभिउ खालामनो थाखाय ओंखायनो सेकेन्ड टाइम रिभिउनि उनाव सोरबा जेनुइन मानसिया थालांदोंब्ला बेखौ जोङो दोननानै बाखि रियेल इनक्ल'जार दङब्ला बेखौ जोङो इभिक्सन खालामनो बाध्य जागोन किन्तु बेल एन्ड ब्लकनिफ्राय इभिक्सन खालामनानै बिथांमोनखौ साइड खालामब्लाबो अनादार पार्ट अफ बिटिसि आउटसाइड बेल एन्ड ब्लक बिथांमोननो हा होनानै जोङो जुगामियै पार्मानेन्टलि जोङो बिथांमोननो हा होनानै बिथांमोननि हानि जेंनाखौ जोङो दिनै फोजोबनायनि थाखाय थियारि जादों हाग्रामा महिलारियानो सिगांहाय एपिल खालामना दोनखादों कर्टआवहाय अर्डार होना दोनखादों हाखौहाय इभिक्सन खालामनांगौ होननानै दा बे अर्डारानो दिनैनि समावहाय इउपिपिएल सरकार सालायनायावहाय
जानानै फैबाय बे अर्डारा ओंखारबाय बेखौ इभिकसन खालामनोसै नाथाय हाग्रामा महिलारिया गावनो एपिल खालामनानै गावनो अर्डार होनानै दोनखानाय जि खामानि बेखौनो नेवसिगारनानै गावनि पकेटनि थाखाय गुबुन हारिखौ लाफानानैहाय गेम गेलेनायखौ जों नुनो मोनदों। गोबां मानसिया कमेन्टजों फोरमायदों इउपिपिएल सरकारा मा मावदों। इउपिपिएल सरकारा 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय जे बिटिआर एकर्ड खालामदों समाजा गोजोननाय फैथोंसै होननानै दावहारु एनडेबि बिदा फंबायफोरखौहाय लानानैहाय गोरोबथा खालामदों आरो बै दावहारु एनडेबिफ्रा हाग्रा बंग्रा थाबायनायनिफ्राय खारनो गदों गावनि न'खरनि जाथि खुरमा बिदा फंबायफोरजों गोरोबलायनानै मोखां नायज्लायनानैहाय फिसा फिसौफोरजोंहाय मिलायलायनानै संसार जानो खाबु मोनदों। नै बैबायदि खामानिखौ इउपिपिएल सरकारा मावदों। 17 बोसोरावबो हाग्रामा महिलारिया बे खामानिखौ मावनो हायाखै। 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारिनि सरकारा एनडेबिफोरखौहाय होसो होसो बुख्रुबबायदों, होसो होसो गावनोसो नागिरदों। दा 2020 मायथाइनिफ्रायसो एनडेबि बिथांमोना गोजोननायखौ मोननो हादों आरो गावनि बिमा बिफा 10 बोसोर 15 बोसोर लोगो मोननि नुफेरि बैसोरबायदि मानसिजोंहाय मोखां नायज्लायनानैहाय थानो हादों। बेनो मोनसे बर' हारिनि गोजोनथाव खामानि मावनाय इउपिपिएलनि। आरो लोगोसे सुपार 50 बायदि मिशनखौहाय बिथाङा दैथायहरदों, दिल्लीयावहाय फरायनो थाखाय खाबु होदों। एपिएससि इउपिएससि बेफोरबायदि डिग्रिखौहाय बिथाङा फरायनो थाखाय समाय होदों। बेफोरबायदि फरायनांगौब्ला जोंनि बर' हारिनियाव इसेबां रां रुफा गैया। नोंथांमोननि फिसाफ्रा दिल्ली बायदियाव माबोरै फरायहैनो हानो? गोबां रांनि खोथा फैयो। दा बेफोरबायदि खामानिखौहाय इउपिपिएल सरकारा मावनानै होदों आरो इउपिपिएल सरकारा हाग्रामा महिलारिनि हा फाथा होनो हायिखौहाय हा फाथानि लेखा होनानै होदों। इउपिपिएल सरकारा थिक मिशन गड मिशन गियान सोरां बिथांखि 132 दुरान्ड काप नेशनेल फुटबल मेचखौहाय क'क्राझार बायदि डेभलप गैयै जायगायावहाय लानानै फैनो हादों। आइएसपिएल फोरखौहाय बिथाङा जोंनि क'क्राझार टाउनावहाय खुंनानै दिन्थिनो हादों। हाग्रामा महिलारियालाय माथो हादों? हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड इउनिभारसिटि लाबोदों, बेखौहाय कास्टम बसुमतारिया बुंदों। नाथाय बड'लेण्ड इउनिभारसिटिखौहाय बर' हारिनि थैखौ दै खालामनानैहाय गोबां बर' फिसानि जिउ जोबनायनि गेजेरजोंसो बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ मोननो हादों। बड'लेण्ड इउनिभारसिटिया हाग्रामा महिलारिनि व्यक्तिगत पार्सनेल पकेटनिफ्राय बाहायनाय फैसा नङा। मोननै मोनथाम हाग्रामा ब्रिज बानायदों, महाबा दालां लामा बानायदों। बेजोंनो बर' हारिया जौगादों नामा? दालां लामाल' बानायनानैहाय बर' हारिया गोजौ लेभेलाव थांगोन नामा? जायफ्रा इउपिपिएलखौ मोजां मोना, बिपिएफखौ मोजां मोनदों, इउपिपिएलखौहाय बड'लेण्ड लाबोनो हायाखै होननानै बोराबदों आरो बै रन्जन दैमारि सारजों लोगोसे दावहारुफोरखौहाय बख'नो हायाखै होननानै बोराबदों। बैसोरबायदि सुबुङा हाग्रामा महिलारिजोंहाय सापर्ट खालामदों। नाथाय हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड नाङा होनग्रा सासे बर'नि जोलैनि हांगार लिडार। अब्ला बै इउपिपिएलखौ मोजां मोनै मानसिफ्रा बड'लेण्ड नांगौब्ला बे बड'लेण्ड नाङि मानसिजोंहाय मानो सापर्ट खालामदों? कुइसना बेसो। स' रायजोफोर, गोबांथार बाथ्राजों नोंथांमोनखौहाय दुखु होबाय जानो हागौ। बिनि थाखाय आंखौ निमाहा हो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामनानै हो, हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै हो। भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों। जै बर' हारि।